खुलुमबाय, फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। देंखो बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो गाहामैनो दं। दिनै 14 डिसेम्बर 2024। दिनैनि सेथि खौराङाव दं आसाम सरकारनि 12 साननि बान्था राननाय हाबाफारिया 11 डिसेम्बर 2024 निफ्राय जागायदोंमोन। थाखो गुआव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल, HSLC आनजादाव जाय फरायसाफोरा 75 जौखोन्दोनि बांसिन लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन बै फरायसाफोरनो आनान्दराम बरुवा बान्थानि गेजेरजों 12,500 रां आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनो स्कुटि राननाय हाबाफारिया 11 डिसेम्बर 2020निफ्राय सोलिगासिनो दङ। गिबि मन्थ्रि हिमन्त बिस्व शर्माया रायजोनि लाख लाख फरायसाफोरनो बान्था गथायनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। आसामनि मोनफ्रोमबो जिल्लाफोराव बे हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेबादिनो मैया कक्राझार जिल्लायावबो फरायसाफोरनो बान्था राननाय हाबाफारि खुंनाय जायो। बे बान्था राननाय हाबाफारिखौ कक्राझार सोहोरनि ग्रिनफिल्डआव खुंनाय जादोंमोन। हाबाफारियाव गाहाइ आलासि महरै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लादोंमोन। कक्राझार जिल्लानि गु थाखोआव फरायनाय फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार स्पेसियेल स्किमनि सिङाव साइकेल, HSLC आव 75 जौखोन्दोनि गोजौआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो आनान्दराम बरुवा बान्थानि गेजेरजों 12,500 रां आरो HS आव ड बानिकान्त काकति बान्था आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो स्कुटि राननाय हाबाफारिया जोबनानै थाङो। नैथि खौराङाव दं आयजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। माइक्र'फाइनेन्सआव जाय जाय आइजोफोरा 20 निफ्राय 50 रोजासिम रां लन लादोंमोन बिथांमोननि लनखौ आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिस्व शर्माया गासै 223 कौटि रां बाहायनानै गासै सा 78,046 आइजोफोरनि लनखौ सुख'नानै होबाय। लन सुख'नायनि फोरमानलाइखौ होनाय जागोन आरो बेनि उनाव आइजोफोरा बेंकनिफ्राय फिन लन लाफिननो हागोन। थामथि खौराङाव दं मैया 13 डिसेम्बर 2024 खालि कामरुप जिलानि जाजिखनायाव जारखना माइनाव फोथाराव फैगौ 7, 8 आरो 9 जानुवारि 2025 मायथाइयाव खुंजानो गोनां UBPO खौसेथि बर' सुबुं आफादनि 11 थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंगोननि सायनासालिनि गाहाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो BKWAC नि गाहाइ मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा।